खुलुमबाय बे समाव आर'नाइ रादाब नायगिरि गासैखौबो दायो दंफैयो आङो नेपाल हादोराव थानाय जे जापा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जे जलपल होनाय गामियाव बेवहाय मिरु दुलाराय जे बाथौ गौथुमनि जे बानजायनायाव जे दिनै बे जायगायाव दिनै जोंनि आसामनिफ्राय फैनानै जेहाय बैसागो मोसानाय हाबाफारि लादों बे समाव आं बिथांखौ दिन्थिनो खावलायदों बेहाय दङ जोंहा मिरु जे दुलाराय बाथौ गौथुमनि जे बानजायनायाव जे बेवहाय नेपाल रायजोआव जिहेतु दिनै बैसागो बोथोर दिनै बिथांमोना बेवहाय नेपाल हादोराव दिनै बैसागु मोसानाय लाफैदों बे समाव आंजों दङ नेपाल रायजोनिनो बिथांमोना नेपाल हादोरनि बे समाव आं नोंथांनिफ्राय मिथिनो लादों जिहेतु नोंथांमोना दिनै नेपाल हादोराव दङ नेपाल हादोराव दिनै गिबि आसामनिफ्राय फैनानै जिहेतु दिनै बैसागो फालिफैदों बे समाव नोंथाङा मा बुङो? कस्तो हुँदैछ आसामबाट आएकोले गर्दाखेरि कस्तो अनुभव हुँदैछ मिडियामा? बैगुको खुलुमबाई मलाई चाहिँ आसामबाट आउनुभएको आलसी पाहुनाहरूले चाहिँ यो वैशाख महिनामा आएर वैशाखु बजार मनाइदिनु भएकोमा हाम्रो नेपालमा म चाहिँ उहाँहरूप्रति धेरै आभारी छु उहाँहरूलाई धेरै धन्यवाद र यो वैशाख महिनाको तपाईँहरूलाई सबै आसामबाट आउनुभएको गेस्ट पाहुनाहरूलाई धेरै धेरै शुभकामना धन्यवाद दिन चाहन्छु र यसरी नै फेरि तपाईँहरू यो वैशाखु बजार चाहिँ फेरि पनि आएर यहाँ नेपालमा मनाइदिनुहुन्छ भन्ने तपाईहरूलाई आशा राख्दै र सबै तपाईहरूलाई आउनुभएको पाहुना गेस्टहरूलाई फेरि पनि धन्यवाद खुलुमबाई नमस्कार भन्न चाहन्छु र तपाईँहरूलाई नेपालमा यहाँ धेरै धेरै स्वागत छ धन्यवाद बे समाव दङ आंजों नेपाल हादोरनिनो बिथांनिफ्रायबो मिथिलां बे समाव दङ बिथांनि न'खराव दिनै आसामनिफ्राय फैनानै जिहेतु बैसागो मोसादों जों गिबियाव बिथांनिफ्राय मिथिनो मा बुङो जिहेतु दिनै आसामनिफ्राय फैनानै नोंथांनि न'खराव जे बाहाय आसामनि मानसिफोरा फैनानै बादलनानै मोजां जाबोदों मोजां नुदों बा नेपालनि बर'फोरा जों आसा लादोंमोन हजों आसामनि मानसिजों आरो नेपालनि बर'फोरजों लोगो मोननानै जों खुसि जादों मोजां मोनदों जिहेतु नोंथांमोना दिनैसो जिहेतु देग्लायसो गिबि नुजेनदों आरो फैगोनफोराव माबोरै आसा खालामो नोंथांमोना? फैगोन दा बोसोर गासै फैला गासै लोगो मोनलायला मोजां जागोन नोंथांमोना जेहाय बेसेबां बोसोरनिफ्राय दङ? जों बाहाय दङ जोंनि आंनि बिबावनिफ्राय फालानिफ्राय लोगो मोनबोदों आङो बे तीन पुस्ता मोनबोदों तीन पुस्ता दिन गसोदों बाहाय बे भाराहाय आगोलाय माहायमोन दिसा गैया तीन पुस्ता मोननानै जोंनि आगोलनि बिबौफोरनि गाथामनि बिबौफोरनि आगारि सिगांनि इयुनहाय जोङो आगोलाव जिहेतु आसामनि जे बर'फोरा नोंथांमोनजों जिहेतु बेवहाय सावरायदोंना सावरायाखैमोन गिबि खेब लोगो मोनदों नामा गिबि दायो मा बुंनो सानो जिहेतु आसामनि जिहेतु बर'फोरखौ जिहेतु नोंथांमोनजों जिहेतु क्रिस्टियान सिङाव खालायनो थाखाय मा प्रोग्राम गर्दै गर्नु सधैँले आउँ फेरि आउँ बे जाबाय थादों इसानो मोजां जादोंलाय थादों फैगासिनो थादों समान लोगो मोनलायदों समान लोगो मोनलायनि बे समाव बिथांमोना बुंदों जिहेतु फैबाय थानाय समाव नेपालनि जे नेपालि बर'फोरजों नेपाल थानाय जे बर'फोरजों आरो आसामनि जे बर'फोरजों समानै बे समाव दंबावो बिथांनिनो न'खरनि बेनिफ्राय आं मिथिगोन मा बुङो जिहेतु नेपालाव जे दिनै बर'फोरा आसामनिफ्राय फैनानै बैसागो मोसाफैदों माबोरै नांदों? गासैखौ खुलुमबाय बे जोंनि बड'नि कल्चर दा नेपाललाई चाहिँ जों बे बैसागु आएको बाउलाई थांदोंमोन दा गावसोरनि फैनानै जोंनिबो चाड बे संस्कृति दं बैसागु जों मनाइनागो छै बंगाली जोंखौ दा जों मिथिदोंसै आं मिथिदोंसै जों नेपालनि बड'फोरा अब नेपाललाई बड'आ उनलाई गइया नेपालनि जनगणनाको आधार मानिला 2068 नि जनगणनाको नाइला जों भाइ बुढोआ 4848 जना बङ दौँ नेपाल अधिराजी भराई त्यो गाछे मासे भराई गया जङ बे नेपालनी जम्मा 77वटा जिल्ला नि बे माछे झापा जिल्ला बङ दौँ झापा जिल्ला नि विशेष गरी बे मेची नदी मेची दैसा जङ नजिक दौँ आसानी मजाङै आमदन जङ्खो दा चाहिँ आंलाय भाइनी बोडोनी भाइनी सासे जनप्रतिनिधि भो दा बोडो भाषा भो
आंनि अगुवाइनो भाइ बे दिपेन्द्र प्राइभेट स्कुललाई पाठ्यक्रम सञ्चालन जादों मोजाङै जादों जिहेतु दुलाराय जे बाथौ गौथुमा दिनै जे नोंथांमोननि ओनसोलाव गिबि फैनानै बिथांमोना बैसागो मागिफैबाय बा नोंथांमोनखौनो जे बर'नि जे दिनै बैसागुखौ नोंथांमोना फालिना दिन्थिबाय दा उनफोराव नोंथांमोना बेखौ फालिगोन ना फालिया बे बाथौ धर्मनि खोथाया बाथौ धोरोमखौ आरो बैसागो जायखौ जोङो बर'नि जिहेतु बैसागुखौ जों फालियो बर'फोरा बेखौ नोंथांमोना उन समाव फालिगोन ना फालिया जिहेतु बैसागुखौ बाथौ मानिला बे बैसागु मानिया बुंनायनि बैसागु थैदो आं दहाय बुंबाय नेपालनि बड'फोरा दासो बे बैसागु जोंनि चाड जों मनाइनागौसै बे चाहिँ जोंनि कल्चर संस्कृति माने पछिल्लो समय जों मिथिदों सही बुङागो मिथिदों जाँदैछ बैसागु मनाइदिन्छै गाउँलेफोराखौबो वर्षै साँचे गासे आफूहरू फैनाइछै भाइ नेपाललाई नेपालको नि बडोफोराको मोजां मोनो बे खता जोंनिबो बडो आदों मंगानि मोजां मोनो नंगौ बे समाव बिथांमोना गोबां बाथ्रा फोरमायदों बे समाव जोङो मिन्थिना लागोन बे दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोननि जे आफादगिरि बिथांजों जों मिथिलागोन नोंथांमोना जिहेतु दिनै नेपाल हादोराव थानाय जे बर'फोरखौ लोगो हमनानै आरो बिथांमोनखौ जे बर'नि जे हारिमुखौ जिहेतु दिनै दिन्थिफैदों बैसागु मागिदों मा बुङो बेनि सायाव गिबियावनो रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम जों खुलुमनाय जासिदों दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै जोङो गिबियाव थेंक इउ होनांगोन जोंहा बेयाव नेपालनि झापा डिस्ट्रिक्टआव मोनसे समाज सिबियारि आफाद होननानै मोनसे आफाद दं बिथांमोना दा नेपालाव 27 खान डिस्ट्रिक्टनि मादाव झापा डिस्ट्रिक्टआवनो मेक्सिमाम जोंनि बर' सुबुंफोरा बेवहाय दङ मेसि दैमानि सेराव बिथांमोना लगभग माने 5000 से माने बर' सुबुंफोरा बेयाव मेस टाइटेल लिरो जोंनि बर' फिसा बडु दा बिथांमोना मोनसे समाज सिबियारि आफाद हिसाबै जोंखौ दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादखौ देग्लाय रंजालि बैसागोखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय जोंनो मोनसे अपेन लेटार हरदोंमोन आरो बे लेटारखौ जोङो डिसकासन खालामनानै आसामाव जोङो मोनसे टीम फैनाय जादों आरो बेवहाय जोङो जोंनि अरिजिन बाथौनि जोंनि धोरोम बर'नि गुदि धोरोम बाथौ बे बाथौखौबो जोङो लानानै फैदों बेवहाय जोङो बाथौ दुमनायनिफ्राय सिजौ गायनायनिफ्राय मैया जों 1 अक्ट'आव फिरफिला बिरहोनानै जोंनि गोथार माने बाथौ धोरोमनि मोनबा फोरबोनि गिबि फोरबो जायखौ संसारि खेराइ फोरबो बैसागो फोरबो बेखौ जोङो बे झापा डिस्ट्रिक्टनिनो जलस्थल गामियाव जोङो गाजा गोमजायै मोनसे समाज सिबियारि आफादजों खुंनो मोननानै जोबोदैनो गोजोनदों आरो बिथांमोना जोंखौ जोबोद गोसो गोजोनै बरायदों जाहोदों लोंहोदों बैसागो रंजानो थाखाय जोंखौ खाबु होदों मैया जोङो आर'जनिफ्राय लानानै जोबजासिम बेलासियाव न'खर बिथांमोननि हादुंग्रा रजा बिथांमोननियाव गिबि मोसानानै माखासे 30-40 घरसे न'याव जोङो मागिनो हादों आरो दिनैबो नैबे पदखेब माने 2 तारिखआव दिनै फार्स्ट नै बिथांनि न'खराव जोङो मोसाफैबाय थारैनो जोबोदैनो गोजोनदों जोङो मोनसे समाज सिबियारि आफादखौ दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै रोजा साबायखर जासिदों इयुनाव जोंहा दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जोंहा बेवहाय धोरोमारि खामानि मावनो गोनां गोबां दं आरो जों बेखौ मावलांगोन होननानै जोङो आसा गोरबोआव जुनानै लादों आरो बिथांमोनजों जोङो माने सम्पर्कआ जोंहा थाबाय थागोन धोरोमारिजों लोगोसे बर'नि जे हारिमु बा थुनलाइ बेखौबो नोंथांमोना जे बेहाय फोसाबनो थाखाय नाजागोन नामा थारैनो जोङो धर्मनिफ्रायनो जोंनि माने लिटारेचार फैयो थुनलाइ फैयो गाननाय जोमनाया फैयो आरो दिनै जों बेवहाय नुदों जेमानखिनि जोंनि बर' सुबुंफोरा दङ रावा दङ जिहेतु मिडियाम गैया बेवहाय थुनलाइया एसे उन जानानै दङ आरो गाननाय जोमनाया एसे माने सोलायलांदों माने नेपालजों जितु नेपाल सरकारनि आन्डाराव दङ हिसाबै नेपालि ससाइटि दं बिथांमोना गाननाय जोमनायफ्रा मेक्सिमाम थांदों थेवबो बिथांमोननिफ्राय मोनथिनानै मोजां मोनदों जे बेबायदि जोंनि बड'नि जितुनिखि ट्रेडिसनेल कालचार किसुमान थायोब्ला बिथांमोना माने स्कुल कलेजाव बेबायदि श' खालामो आरो बै
सांस्कृतिक जिथुनिखि कार्यक्रम थायो बिथांमोननि बेफोराव जोंनि ट्रेडिसन बर'नि दखना आर'नाइ लानानै बिथांमोनहा पारफरमेन्स खालामो दिनैबो नाथाय बिथांमोननियाव बे रेगुलार माने दैलि जोंनि बर'नि खसाबखौ गानबाय थानाय बे हुदाया एसे गैया थारैनो जोङो बेफोरखौबो नाजालांनांगोन जोंनि धोरोमजों लोगोसे जोंनि गाननाय जोमनाय हारिमु थुनलाइ गासैखौबो गोसारहोनायाव जोङो आसामनि जानानै जोङो नाजानांगोन आरो बिथांमोनखौ अराय सम जोंनि असे बिदा फंबाय हिसाबै बोजबनानै लानो जोङो नाजागोन नंगौ बे समाव दंबावो आं बिथांनिफ्राय मिथिनो लागोन नेपाल हादोरनिनो बिथाङा मा बुङो जिहेतु खुलुमबाय आं जाहैबाय नेपालनि मोनसे समाज सिबियारि आफादनि मोनसे सदस्य आरो बे जोंनि बाथौ कालचार जे बाथौ धोरोमनि मोनसे रिलेसन खालामनोखाय आं मोनसे जगा खालायोमोन आरो जोङो आसामनि जे बंधु नार्जारि जोङो बाथौ धोरोमनि बिषयावहाय गोबांनिफ्रायनो जोङो बोसोर दिन आगोलनिफ्रायनो जोङो मतलब डिसकासन खालायनो दङ आपनिबोनि आसामनिफ्राय बड' धोरोम बाथौ धोरोमा जोंनि नेपालावबो मोनसे प्रचार खालामफै जोङोबो नेपालावबो बर'फोरा बाथौ धोरोम मानिनो दङ आरो आसामनि बाथौ धोरोमजों नेपालनि बाथौ धोरोमजों एसे बेलेगनो नुदों दासिमबो बेखौ मारै एक खालायनो हानाय होननानै जों बाथौ बे जोंनि बुथुमजों रायलायनो बिसोर बुथुमा बाथौ बुथुमजों डिसकासन खालायनानै बे खेबसेयाखौ बिसोर फैनानै दिन्थिफैनाय होननानै बुङासै जोंबो लेटार हरनासै लेटार हरनाया दा बे फैनो दङ बाथौ धोरोमनि ग्रुपआनो फैनायनि जा दिन्थिफैबाय नेपालनि जोङो जथर हादोरावहाय दानि जथर हादोराबो मा सानदोंमोनला एकदम बिराद खुसि मोनदों आरो गावनि धर्मनि मानसि फैबाय आरो जोंखौ एसे फोरोंफैबाय मोजां मोनदों बे जथर हादोराव जोङो टोटल नेपालनि पपुलेसन जोङो 5000 एबभ दङ आरो दा फिसला गैया मतलब 5000 हारियाव दङ बिसोर हासिनबो दा जोङो ज' जागोन बिसोरबो नायफैनाय सोंफैनाय नुफैनाय बिनि उनावहाय जोङो बेखौ जिरायनानै डिसकास खालायनानै मोनसे बाथौ धोरोमनि मोनसे समिति दानाय बेखौ बाथौ धर्मखौ मारै एक खालायनो हानाय आसामनि बाथौ धोरोम आरो नेपालनि बाथौ धोरोमजों मोनसे खालायनोखाय जों बेखौ जगाजग खालायनो सानो आरो जेबो जा गाबनिबा फैबाय आसामनिफ्राय फैनायनि बड'फोर बड' राव आरो बे मिडियाफोरा फैनानै बे खबरखौ लांनायखौ जों बिराद मोजां मोनदों बिसोरखौ मुरि धन्यबाद होनो सानो आरो नंगौ बिथांमोना जोबोद गोजोननाय मोनदों बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमा जिहेतु हांख्रायनाय लेखा फैनानै जे बर'नि जे गुबै जिहेतु रंजालि बैसागु जे फोरबो बे फोरबोखौ बेवहाय फालिनानै दिन्थिफैनायनि थाखाय बिथांमोना जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना गोबां रावनि बेलायाव एसे सालायनानै दङ राव आरो थुनलाइ आरो हारिमु बेखौ बुंदों जिहेतु थुनलाइ आरो हारिमु आरो राव बेफोरखौ एसे जुदि मदद होयोब्ला बिथांमोना आरो जौगाबावगोन होनना बुंदों आरो बे समाव आङो मोनसे खावलायनो लुगैयो बर' थुनलाइ आफाद बिथांमोनाबो जिहेतु फैनानै जोंनि जिहेतु थुनलाइखौ एसे बेहाय बर' जिहेतु बर' दङ बर' रावखौ जिहेतु बिथांमोननो थुनलाइखौ एसे बिथांमोननि ओनसोलाव थिखांनानै जिहेतु बर' रावखौ जिहेतु फोथांना होफैयो आरो थुनलाइनि फारसे एसे जौगाहोफैयो बिथांमोना बेखौ लुगैदों आरो आं आसा खालामो बिथांमोना बे हाबाफारिखौ मावगोन दायो आं बिथांखौ दिन्थिनो खावलायदों जिहेतु दिनै जोंनि बर'नि नेपाल हादोरावबो बैसागो मागिनायनि जे बैसागो मागिनाय बे नेमखौ फालिदों